लोगोफोर नै दिनै आं नोंथांमोननिसिम आंनि दखानाव सफैनाय रुक्मिनि दख'नाखौ देखायनो नागिरदों। दायो गोदान कालेक्सन फैदों आरोना, नैबे जाबाय मेरुननि गोदान कालेक्सन सफैदों नै दिनैसो। बेखौनो आं देखायनो होननानै फार्स्टआवनो देखायग्रोथारबाय आरो आं फसायनानै। नै रुक्मिनि दैयो माथा मास्राइसनि साइड फुल आरोना। भिडिअ लाबोया इउटुबाव लाबोया गोबाव जाथारबायमोन जोङो लोगोफोर, ओमफ्राय दिनै लानानै फैबाय। नै बेफोर कालेक्सनफोरखौबो फेसबुकआवलाय आं होदोंमोन, खिन्थु इउटुबाव होनाय जायाखै आरो नै लोगोफोर फट' होगासिनोमोन आङो। नै आरो दंबावो बियो दिनै सफैनाय, गासिबो जोबजोबखाबायमोन ओमफ्राय दिनै सफैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बियो मा कालार होनगोन, पियाज कालार। बेबो नै बिराद मोजां, कालार गेरेन्टि लोगोफोर। बेफोर गासिबो माथा मास्राइसनि गाननोबो बिराद मोजांखा आरो जायफोरा नांगौ अनलाइन अर्डार खालामहरनो हागोन आरो खाथिनिफोरा दखानाव फैनानै लांफैदो। दखाननि लोगोफोराबो हलसेल प्राइसआव मोननो हागोन। थाबनो नांगौब्ला अर्डार खालामहरबानो जाबाय आरोना। गासिबो कालारखौ मोनसे मोनसे थानायफोरखौ खेवनानै देखायनोसै आरोना। एसे आगरा एखेयानो, दानिया एसे स्लाइड दस्रामोन, नै दानिया एसे नैबेबो बिराद मोजांखा नै। कालारनि नै साइड फुल गोजा आरोना, बांसिनानो साइड फुल। दाना अल बडिखौ मानसिफ्रा एसे सोरबा गाननो बादबो नालाय, ओंखायनो साइड फुल बांसिन दानाय जायो आरोना। ओमफ्राय नैबेबो गोदान फैबावदों गोथांनि आरोना, जापान ग्रिन बियो नै जापान ग्रिननि मोजांखा। ओमफ्राय नैबे गोमोनि नै जि साइज थानो साइज का आरो नैबे जाबाय मा होनो बेखौ ग्रे। इउनिक होखादों आरोना, मोजांथार। नैबे एसे फुला दहाय देखायनाया एसे गोथांसिनमोन आरोना। नैबेबो स्टेन्डार्ड कालारा एसे इउनिक आनकमन, गाननो मोजां मोनग्राफोरा नैबेखौ लानो हागोन। पिंक बे मोननै दङ, नैबेबो पिंकानो, एसे आगरा एसे आलदा नै। सोर अबे मोनसेखौ साबसिन नुदों टिक मार्क होनानै वाट्सएपआव फाथायहरफिनबानो जाबाय लोगोफोर। बिदिब्ला गोदान कालेक्सननि आगर डिजाइनफोरा बिदिनो, पिसआथ' मेरला दं, मोनसेयानो बहुत पिस दङ। मात्र डिजाइनफोरखौल' देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर। थाब अर्डार खालामहरगोन, रिटेलाव मोनगोन, हलसेलाव मोनगोन। हलसेलनि थाखाय एसे बुरजा लानांगोन आरोना लोगोफोर। बाय बाय बिदिब्ला।